Hello guys, आं गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। स' आं दिनै दुकानि जाना दङ गाइस। दुकानि एक्चुअली दुकानि नङा दे गाइस, आङो माने आङो थान्दा लांनो फैदो। स' थान्दा ट्री हाउसआव जोब्बायनो दिनै रयेल एनफिल्ड माबा दङ राइडार्सफोर फैदो। स' थान्दाया जोब्बाय, ओमफ्राय आंखौ लांफानो होदो आरो ना गाइस। ओमफ्राय दा दुकानिया आंनियाव गैथ'वा, दुकानिया निनियावबो एक्जेक्ट गैया। स' दुकानिया बेलेग मोनसे दुकानाव लायनो थांदो माजा, बिनिफ्राय बिदिनो मेंग'फोरखौ लांसै आरो ना गाइस। नोंसोरो भिडिअखौ नायलांबाय थादो फुरा जोबजासिम गाइस। गाइस कार्टन बिदि गैखाया, फुला दंमोन मा मोनदो बेखौनो लादो आरो ना। आरो बिथिं माउन्टेन डिउ होरै नामायनो थांदो। ओमफ्राय बेखौ लाबाय मोनसे, आरो बिनिफ्राय गैला। गाइस फाइनालि आङो माजाखौ मोनबाय। स्प्राइट मोनासै दे, खिन्थु आं दै खिजोबनोसोनो बे खुला खुलाखाय आं लायासै। माजा एक कार्टन, ओमफ्राय फिसा फिसा मेंग' मोननै लाबाय आरो ना नै गाइस। नै राफोरा लाजोब्बाय स्कुटियाव। ओमफ्राय आरो गाइस फाइनालि नै आङो दा ट्री हाउस थांबाय थादो। स' हिमालयान रयेल एनफिल्ड राइडार्सफोर दंफैयो। बेनिफ्राय आङो फैनाया आं बहुद लेट जाबाय आरो ना गाइस। स' नै दुकानाव नै माजाफोरखौ आं लानांबाय, बेयाव आङो लानानै थानांबाय। ट्री हाउसआव जोबजोब्बाय, थिलेमोन लाबाय। स' आं थांगासिनो नै बागान गेजेर गेजेर थांगासिनो, बिराद समायना जादों दिनै वेदारा, माने बहुत मोजां क्लाउड्सफोरा नायनो हागोन गाइस। ओमफ्राय दा आं थांगासिनो, ओमफ्राय आं दा इथिं दलं मोनसिगोन आङो बे दलंखौ। माबा बाटामनि दलं दङ बिथिं, बिसोर नायनो हागोन गाइस। नै गाइस नै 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 स' लोगोफोर, आं ससेखिनि लामा सफैनायावनो माने ट्री हाउसनिफ्राय आरो कल खालामफैदोंमोन आंखौ। माने आङो फैगौबायमोन, आंखौ माने डाइनिंआव बनो थाखाय निउस पेपार लानानै थांफानो होदोंमोन आरो ना। निउस पेपारखौ नांगौ जादोंमोन। स' आं फैग्रोबाय, बेखायनो आङो लाबोनो हायासै। ओमफ्राय आङो भिडिअखौ आरो ना ट्री हाउसआव बिदिनो आं मालाबा आं थाङो। स' आं भिडिअ ब्लग मोजां लानो नागिरो आरो ना गाइस। स' मा जायो मिथिबायना, बिदिनो आलासिफोर फैदोंबाथाय टाइम ब्लग बानायनो टाइम मोना आरो ना गाइस। बिदि थांलाय बिदि फैलायनो माबा रोगाना होलाय मा खालामलाय, बिदिनो माने मोजां मोना आरो ना गाइस ब्लग बानायनो। स' दिनैबो आं नोंसोरनि थाखाय आं नाजागोन आरो ना गाइस, ब्लगखौ आं मोजां लाबोनो आं नाजागोन। स' नोंसोर नायलांबाय थादो आरो ना गाइस। स' लोगोफोर नै नैयाव बेनार दंखायो, निचे थांबोला नोंसोरो SSB केम्पिंआ सहैगोन आरो ना। ओमफ्राय आरो बे सिदा थांदोंबा नोंसोरो बे माबाथिं बाटलापारा जानानै नोंसोर थांनो हागोन। स' नोंसोरो निचे थांबोला SSB जानानै बिथिं क'क्राझार जाना थांनो हागोन आरो ना गाइस। स' गाइस आं बिराद भिडिअ लानो बहुत खस्थ' मोनदों आरो ना गाइस। बिथिं आरो मालबो दोङो नालाय, ओमफ्राय आरो बिथिं आखाइ फारसे सलायनो बिराद खस्थ' जादों। स' बेखायनो आङो भिडिअखौ आङो दा स्टप खालामथ'नानै आङो डाइरेक्ट ट्री हाउसआव खिथिनो नाजानोसै। मोनसे भिडिअखौ नायबाय थादो गाइस, स्किप खालामनाङा। आरो जायबा दा गोदान आंनि भिडिअखौ नायदो, स' बिसोर साबसक्राइब खालामना लादो आंनि चेनेलखौ। लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होदो, मानो होनब्ला बेल आइकनखौ दाबायबासो माने आंनि भिडिअआ थाबनोसै सिगाङाव आं थांगोन आरो ना गाइस। आं बहुत आमेजिं आं भिडिअ लाबोगोन। स' दा जेबोआनो जायाखै गाइस। नै गाइस नोंसोर नुदोंनियाव माने बेयाव स्ल' सलायनानै जायनो स्ल' सलायनो हायो बेनो जिथिगोन आरो ना गाइस। बेबायदि बिसोरो मोनसे गेम खालामदो। स' नैबे फार्स्ट राउन्डमोन, सेकेन्ड राउन्डआव फाइनाल राउन्ड जागोन। स' नोंसोर नायदो आरो ना गाइस फाइनाल राउन्डखौ। गाइस नाय पुरा स्ल' सलायनांगौ, बिसोरो पुरा स्ल' सलायनांगौ। स्ल' सलायनांगोन आरो ना बिसोरो। स्ल' सलायना जायनो लास्ट माबायो बेनो हागोन आरो ना गाइस। गेमा जायासै, नै गासिबो गाबथाजोब्बाय, बिसोर हायासै रावबो। नै नायनो हागोन पुरा रयेल एनफिल्डनि गेजेर आरो ना गाइस। बेयाव थान्डारबार्ड दङ नै हिमालयान, ओमफ्राय नैबे नै क्लासिक, सब रयेल एनफिल्ड गेजेर आरो ना गाइस। नै नैबे थान्डारबार्ड, ओमफ्राय बिथिं कन्टिनेन्टेल दङ नै कन्टिनेन्टेल नायनो हागोन। नै गोदान मडेल, सब हिमालयान बुलेट सब गासिबो दंजोबखायो ना, नायनो हागोन गाइस। नै आं नोंसोरखौ दै बुंखादोंमोन राइडार्सफोर फैदो होननानै। सब बाइक गोजा आरो ना, कन्टिनेन्टेल नायनो ना हिमालयान नायनो पुरा दंजोबखायो। ओमफ्राय बिदि कारदो फैदो बिसोरो, कार गंब्रैसो लाना फैदो। ओमफ्राय नै गाइस, ओमफ्राय बैथिबो दङ, बैथिबो ओमफ्राय बैथिबो पुरा बाइकआनो बाइक। गाइस नैबे रयेल एनफिल्डआ एकदम आनकमन कालार आरो ना। नै ग्रिनबो नंजोबालै ना बियो, बाहाय स्रा आरो ना। नै ओमफ्राय नै सिटखौ नायनो हागोन। नै पुरा बरियाखा, नै पुरा गोबा आरो ना।
Nira cycle hen sini nain hagan daran kini ini tiba single tiket neladan ting maba mal hari lanta kai biji kan neladan nabi anda pak kai ting ini juga rolling pel anda pak kita mudah nih be ini di konten terdengar nih guys guys ini cold drinks pun ini tema dah ada beberapa botol hopa बिनिफ्राय thermocol हानानै बिसोरो bullet royal enfield बनायदो आरोना guys नायनो हागोन नोंसोरो स' लोगोफोर दा बिसोरो नै थांसिगोन आरोना guys बिसोरो फुरा रेडि जाजोब्बाय थांनो थाखाय ओमफ्राय गासिबो रेडि जायाखै स' जाय जाय थांदो 10 जन 20 जन बेफोराव थांग्रोबाय थादों आरोना बिसोर सिरियाल मथे थाङाखै आरोना guys guys danglanबाय नै सालांबाय guys सालांबाय तामाम सालांबाय नै माने बिदि सालांबाय थादों आरोना हारसिंनो गासिबो राइडार्सफोरा थांजोब्बाय जोंबो ओंखाम जाबाय जाबाय पुरा पक्का जाबाय हांसो माने मामोन हांसो लकेल दाउ हांसोदो खुमब्रादो ओमफ्राय नाजों फान्थाव मोखैदो ओमफ्राय माबा मा लकेल दाउदों मादोंमोन मिथिला आलु स' जाबाय जोंनो सबनिसे लास्ट जादो रिंकुदांदो लास्ट फिनिशिं ओमफ्राय जों माबायदि नांखो दिननि राइडार्सफोरखौ नुनानै ओरैबायदि मोजां नांदो सलिड नांदो आरो बाइकखौथ' ओरैबायदि पसन्द जादोंमोन आं बे बाइकआव सलायनो हानाय होनबा साथामजों भिडिअ थाखानांगौ गाइस ओमफ्राय गाइस एरसे बुंदो ओमफ्राय रिंकु मा नागिरदोंमोन आं नों दिनै ब्लग बनायदों बनायदो दायो हरावबा गाबोन आपल'ड जागोन आरो बियो एसां मोजां जायासै होमबाबो टाइम मोनासै एकदम बिजि थाबायना स' लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरो गाबोन जों थांगासिनो मोनसे जायगायाव एकदम मोनसे जायगायाव थांगासिनो पुरा नेबाय थादो ओरैबायदि जों मोनसे गामियाव थांगोन ओरैबायदि मा होनो जिनिस लानानै थांगोन माने ओरैबायदि माबा लांगोन आरो गाबोननि भिडिअखौ नेना थादो मालायनो हैगोन बेखायनो सोर साबस्क्राइब खालामाखै खालामना लाथारदो जों सानैखौ नुलायसिगोन आरो भिडिअआव होमबा बाय बाय टाटा हाय औ